फैबाय थानाय धोरोमारि सुबुं सानखोआव गासै बर' हारिखौ बाथौजिम लिरनो खावलायदों। दुलाराय बाथौ गौथुम आरो आगुनि बिटिसि सोरखारनि गोख्रों नाजानाय आरो खामानि मावनायनि गेजेरजों बर' हारिनि गुबै बाथौ धोरोमखौ मोनसे गनायथि जानाय धोरोम महरै भारत सोरखारनिफ्राय मर्यादा मोननो हादों। धोरोमारि सिनायथियाव बर' हारिया सिगाङाव हिन्दुजिम लिरनो मोननायनिफ्राय बे खेबाव बाथौजिम लिरनो हासिगोन। बाथौ धोरोमनि सुबुं सानखो महरै फैगौ 2027 मायथाइयाव भारत हादरनि गेजेरावनो गासै धोरोमनि सुबुं अनजिमाखौ साननाय जागोन। हादरनि गेजेरावनो धोरोमारि सुबुं सानखोआव जों बर' हारिया जाय जेरावखि धोरोमावनो थाया मानो गासैबो बाथौजिम लिरनो नांगौ होननानै दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय फोसावदिं नेहाथारि कान्तेश्वर बरगयारिया दिनै खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों। बे आयदाखौ लानानै मैया एबा सुनिबारखालि क'क्राझार जिल्लायाव बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचार सेन्टारनि बानजायनायाव मोनसे सावरायमेल जानानै थाङो, जेराव क'क्राझार लकसभानि MP जयन्त बसुमतारी, क'क्राझार सोरखारि कलेजनि बारग' गोरायुं दिमासा दैब्रां मोसाहारि, क'क्राझार बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेजनि गोरायुं डक्टर कमल कुमार ब्रह्म, बारग' MP सानसुमा खुंगुर बसुमतारीजों लोगोसे दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि परमेश्वर ब्रह्म, गाहाय फोसावदिं नेहाथारि कान्तेश्वर बरगयारिजों लोगोसेनो गोबां मेलेमजिबि बिथांमोना बाहागो लादोंमोन। हाबाफारियाव बाहागो लानायनि उनाव दिनै खौरांगिरिनि गेजेरजों कान्तेश्वर बरगयारिया बुंथियोदि जों बर'फोरा मोनसे समाव गासैबो बाथौ धोरोम सिबियारिमोन। हाबाफारियाव बाहागो लानायनि उनाव दिनै खौरांगिरिनि गेजेरजों कान्तेश्वर बरगयारिया बुंथियोदि जों बर'फोरा मोनसे समाव गासैबो बाथौ धोरोम सिबियारिमोन। माखासे जाहोननि थाखाय उनाव धोरोमारि गावस्रानाय जादों। जों बर' हारिनि सोदोमस्रियानो बाथौजों सोमोन्दो दं। बेनिखायनो जाय जेरावखि थाया मानो फैबाय थानाय धोरोमारि सुबुं सानखोआव बाथौजिम लिरनो नांगौ होननानै खावलायो। फैबाय थानाय जिथु सुबुं सानखो बेवहाय बर'फोरनि बाथौ धोरोमारिनि अनजिमाखौ मोजाङै गथि गथि लाखिनो थाखाय मा राहायै लाखिनो हागोन बिनि सायाव सावरायनाय जादोंमोन। दुलाराय बाथौ गौथुमनि नाजानाय आरो बाथौ ट्रेडिशनेल कालचारेल रिसार्च सेन्टारनि नाजानायाव बाथौआरिया फैगोन सुबुं सानखोआव 7 नम्बर कलमाव बाथौ धोरोमारि हिसाबै जोङो गावखौ लिरनानै हरनो हागोन। भारतबर्षआव थानाय मोनद' धोरोमारि सुबुंजों लोगोसे जोंनि अनजिमाखौबो जों बेवहाय साननानै जोंनि अनजिमाखौ खिन्थानो हागोन। बिनिखायनो बाथौआरिनि अनजिमाखौ मोजाङै रोखा खालामनो थाखाय बाथौआरिफ्राथ' दिनै गोदोनि बाथौआरिया दिनै गासिबो ज' गैलिया। सोरबा ख्रिस्टानाव थांबाय, सोरबा ब्रह्मआव थांबाय, सोरबा जयगुरुआव थांबाय, बायदि बायदि धोरोमाव थांबाय। बिथांमोनाथ' मैया दाख्लैसो धोरोम बारस्लायदों, नाथाय आगुनिफ्रायथ' गुदिनिफ्रायथ' बर' हारियाथ' बाथौ धोरोमारिसोमोनथ'। बेनिखायनो बयबो जाहाथे जों बाथौआरि होननानै बे सुबुं सानखोआव जोंनि अनजिमाखौ देखायनो हायो। बिनि थाखाय मैया गोथौयै सावरायलायनाय जादों आरो आइ आफा रायजो राजाखौ बयखौबो खावलायदों जे जों दिनै खृष्टानबाबो, जों दिनै ब्रह्मबाबो, जों दिनै जयगुरुबाबो, नाथाय मोनसे समाव जोंथ' जोंनि बर' हारिया बाथौखासोमोन। गतिके जों बाथौआरि होननानै बे सुबुं सानखोआव अनजिमाखौ खिन्थानो थाखाय बयखौबो खावलायनाय जादों आरो बयखौबो गोसो गोरबोजों हेफाजाब होलायनो थाखाय मैयानि दिनाव बेखौ बिथांखि लानाय जादों। बेनिखायनो दिनै जों दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बेखौनो खावलायगोन, बर'नि सोदोमस्रिया बाथौ सोदोमस्रि। बर'आ गुबुन राहानिफ्राय, गुबुन खायदानिफ्राय सोदोमस्रि मोनाखै। बर'नि आसार खान्थि, जानाय लोंनाय, गायनाय फुनाय, दानाय लुनाय, मावनाय दांनाय गासिबो बाथौ धोरोमनिफ्राय ओंखारजोबनाय। बर'नि सोदोमस्रियानो बाथौ सोदोमस्रि। बेनिखायनो बर'फ्रा बे बाथौ धोरोमखौ दिनै बयबो गोबाना गैयाबाबो बर'आदि बाथौ धोरोमनि मानसि बेखौ खिन्थानो थाखाय गुबुन गुबुन धोरोमाव बारस्लायलांदोंबाबो जों बाथौआरि होननानै जाहाथे बे खेबनि फैगोन 2027 मायथाइयाव जिथु सुबुं सानखो जानो थांगासिनो दं, बेवहाय जाहाथे जों बयबो बाथौआरि होननानै लिरनानै जाहाथे हरनो हायो बे सेन्सासाव, बेखौ
जों खावलायबाय दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय। बेनि थाखाय जायगा जायगा बावैनो सेमिनार लागोन। गोरों गोराफोरखौ गुबुन गुबुन धोरोमाव थांनाय धोरोमनि दैदेनगिरिफोरखौ जों खावलायहरनानै जों सावरायगोन। सावरायनानै जाहाथे बहाय जाहाथे जेबो गोनो गोथो थालायलाया, बयबो जाहाथे जों बे खेबाव ज' जालायनानै बर' हिसाबै ज' जालायनानै जोंनि हारिनि रैखाथिखौ लाखिनो थाखाय जोङो मोनसे मेलेमजिबिनि सावरायमेल खुंगोन। आरो बेबायदियै गासै आइ आफाखौ गुबुन गुबुन धोरोमाव थांदोंब्लाबो बिथांमोनखौबो जोङो बे हाबायाव हेफाजाब होनो थाखाय खावलायगोन।